लोगोफोर आजिखालि नै बेबायदि निजोम बिलोनि सेराव जिरायोबा बिराद गोजोननाय मोनो ना बिलोनिफ्राय फैनाय बार बिराद गोजोन दा आङो बेयाव जिरायथ'थ' मोनसे बाथ्रा आङो नोंथांमोनजों खोन्थानो सानदों जे सावरायनो सानदों बेनो जाहैबाय आङो एक्चुअली आं बिनि सायाव आं माब्लाबाबो रायलायफेराखै आरो नोंथांमोनजों बिनि सोमोन्दैबो आङो बुंफेरा जाय बाथ्राखौ आङो माने आं बुंनो समायनाय मोना बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों आरोना एक्चुअली लाभनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जे बियो बिराद गिदिर मोनसे इमोसन बियो बिराद इमोसनजों एटाच जानाय मोनसे बुस्थु जायखौ जोङो सामलायनो थाखाय बिराद गोब्राब समबो सफैयो जाय मोजां मोनलायनायाव सोरनिबा जिउआव खैफोदबो फैनो हागौ सोरनिबा जिउआ बे मोजां मोनलायनायनि थाखायनो दंसबो जालांनो हागौ आरो सोरनिबा जिउआव माबो जायो बे मोजां मोनलायनायनि थाखायनो सोरनिबा जिउआ साक्सेसफुलबो सफैयो आङो सिरियासलि बुंनो सानदों जे मोजां मोनलायनाया सम आरो बोथोर बेसेबां सम नोङो बारहोबोखो आङो बेखौ डिपलि सानना नायनानै आङो एसे बुंनो सानदों मानो होनना बुङोब्ला आं जाय बाथ्राखौ बुङो आङो डिपलि सानना नायग्रोयो माने दा आंनि बुजिनायाव मोजां मोनलायनाया सम आरो बोथोर बेसे गोबाव जाबोखो बेसे सम मोजां मोनलायनायाव सम बारहोबोखो बेजोंहाय लोब्बा गैया मानो होनना बुङोबा मोजां मोनलायनाया इट एक्जिस्ट फ्रम डिप जोंनि गोसो सिंनिफ्राय माने बियो सोमजियो जाय मोजां मोनलायनायखौ खोमाफिननो थाखाय आरो बिराद गोब्राब जायहा डिपलि नोंनि गोसो सिंनिफ्राय उजिबाय बेखौ आरो खोमाफिननो थाखाय बिराद गोब्राब जायो आरोना जुदि नोङो सोरखौबा गोसो गोथारै गोसो मोदोम जिउ होनानै मोजां मोनबायब्लाना मोजां मोनथारबायब्ला बेजोंनो संसार जानाय नोंनि फिउचार गासैखौबो सुजुबायब्ला बियो आरो समजों लोब्बा गैलिया नोङो बेसे गोबाव सम होबोखो मास मोनसे मास मोननै बोसोरसे बोसोरनै बेयाव आङो सानो बेवहाय सम आरो बोथोरजों लोब्बा गैलिया मानो होनना बुङोब्ला नोङो बेजोंनो नोंनि गासै हल लाइफ नोङो बेजोंहाय सिमां सुजुबोबाय नोङो गासै नोंनि लाइफआव माबायदि न'खर सालायलांगोन माबायदि जोङो सिमांफोर सुजुदों गासैखौबो नों रुजुजोब्बायब्ला बियो आरो सम बोथोरजों खुनु बाथ्रा फैलिया मानो होनना बुङोब्ला आङो ओरैबायदि बुंनो सानदों जे आङो जुदि बाइबेलनि बायदि बुंनो थाङोबा ना जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'खौ सिनायबाय मोजां मोनबाय आरो बिनि जेनाखि कमान्डमेन्टस बिनि थिननाय बिनि बिसय जोङो मिन्थिनानै जुदि आङो दिनै नाजावबायब्ला बियो आरो सम बोथोरजों लोब्बा गैला आङो बेसे गोबाव ख्रिस्टानाव थाबोनानै आङो जिसुखौ फोथायबोखो बेजों खुनु लोब्बा गैला जुदि आङो दिनैहाय गोबांथार बोसोरनिफ्राय आङो ख्रिस्टियान जाबाय आरो गुबुन सासे मानसिया जुदि दिनैसो जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै मिथिदों दिनैसो बेखौहाय नाजावदों जुदि बियो आंनिफ्राय बांसिन बियो नाजावदोंब्ला आंनिफ्राय बांसिन बियो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबायब्ला 110% बियो जिसु ख्रिस्ट'खौ दिनैनो मोनगोन बियो सम आरो बोथोरजों खुनु लोब्बा गैला दा बेखौ लानानै आङो बुङो मोजां मोनलायनायाबो सेम इमोसन मोजां मोनलायनायखौ जोङो गेलेनो हाया जोङो गोबांथार प्रब्लेमफोर फैयो माखासे मा होनना बुंगोन डिफिकाल्टिस जोंनि रिलेशनशिपआव सोमजिखायो ओरैबायदि मानसिफोरबो दं जाय माने गुबुननि सोमोन्दै साना गावनि थाखायल' सानो गावनि मोजांनि थाखाय सानो गावनि मोजांनि थाखायल' सानो गुबुननि थाखाय साना
बेबायदिबो दं माने मोजां मोनलायनायजों गेलेग्राफोर मानसिफोरबो दं आरोना। बेनिखायनो आङो बयखौबो बुंनोसो सानो जायफ्रा बेबायदि मोजां मोनलायनायजों गेलेनो सानो, सोरनिबा गोसोजों गेलेनो सानो, सोरनिबा जिउजों गेलेनो सानो, आङो बुङो सोरखौबानो मोजां मोनलायनाय गेलेनाय माने नोङो सोरनिबा जिउजों गेलेनाय। मानो होनना बुङोब्ला मोजां मोनलायनाया सोरनिबा जिउआव सोरनिबा गोसोआव नोङो सोमजिहोबायब्ला, जोनोम जाहोबायब्ला सोरनिबा गोसोआव सोरनिबा हार्टआवहाय बियो आरो गोमानो बिराद गोब्राब। बेनिखायनो बेबायदि जोङो खालामनाङाखि सोरनिबा गोसोखौ गेलेफ्लानाय मानाय बेबायदि जोङो माब्लाबाबो जानाङा। बियो मोनसे इमोसन, नों बेखौहाय मोजाङै साननानै नायब्ला बुजिगोन। जेब्ला गावनाव प्रब्लेम फैगोन, गाव इमोसन जागोन, गावनियाव मानसिया जेब्ला गाव प्रेक्टिकेलि जोङो एक्सपिरियेन्स जायोना, अब्लासो बुजियो। बेनिखायनो आं बयखौबो फंबाय, बिनानाव बा बिदा बा बिब'ना गासैखौबो आं बुंनो सानोखि आं साफ्रोमबो बुङा, साफ्रोमबो बेबायदि नङा, माने जायफ्रा बेबायदि जायफ्रा बे केरेक्टारनि मानसि, आं बेखौहाय बुंनो सानो जोङो बेबायदि खालामनो नाङा। बियो गोरोन्थि आरोना, बियो 100%, 110% गोरोन्थि। जुदि जोङो ओरैबायदिबो दं कि सासे मानसियानो सानै साथाम बयफ्रेन्ड, सानै साथाम गार्लफ्रेन्ड बेबायदि लायोना, जोङो मा जायो, जोंथ' सानै साथाम हेन्डेल खालामजोबनो हाखाया आरो सानै साथाम लानायाबो मोजां नङा। बेनिखायनो जोङो नंगौखौ नंगौ बुंनांगौ, नङिखौ नङि ना। सोरनिबा गोसोखौ सिगाबनाय, सोरनिबा गोसोखौ दुखु होनाय, आरो बेयाव बिराद नोंनि लाइफआवबो माबा मोनसे बिपद सोमजिहोनो हागौ। आंनि लाइफआवबो माबा मोनसे बिपद सोमजिहोनो हागौ। बेबायदि खालामनाया गोरोन्थि खामानि जों माब्लाबाबो मावनो नाङा। नङाब्ला सोरनिबा जिउआव बेजोंनो जोबस्रांलांनो हागौ आरो सोरनिबा न'खरा बेजोंनो थेर बेथेर जालांनोबो हागौ। बेनिखायनो आङो बयखौबो मोजां सानै हयै बेबायदि खामानिखौ दा मावथों। बेबायदि मोजां मोनलायनायजों गेलेनाय मानाय मोजां मोनलायनायखौ माबोरै फोथांलांनांगौ बे गावबा गावनि सायाव। बाट जोङो गाज्रियै जोङो फोथांलांनायखौ आङो लुगैया। फिजिकेल रिलेशनशिप, माबा मोनसे फाइनान्सियेल धोन दौलत, बेजोंल' नङा भाई, बेजोंल' मोजां मोननायखौ फोथांलांनो हाया। थिग दं, सोरनिबा थाखाय फिजिकेल बिराद इम्परटेन्ट, फाइनान्सियेल बिराद इम्परटेन्ट, गारि मटर धोन दौलत, बाट जोङो संसारखौ बेजोंल' जालाङा। बुजिनो हानाय, नोंनि गोसोजों मिलायनो हानाय, नोङो नोंनि होल लाइफखौ बेजोंनो सोलिलांनो हानाय, बेजोंनो नोङो समखौ बारहोलांनो हानाय, बेबायदि पार्टनार मोननायासो बिराद इम्परटेन्ट होननानै आं सानो। लाभजों गेलेनो दासान, आं बेखौल' खावलायनानै, समाव जोंनि लाइफआव बिराद प्रब्लेम फैयो, अब्ला बेबायदि निजोम जायगायाव फैनानै जिरायनो गोजोननाय मोनो।